दिनै जिहेतु बेहाय माने बिसायख'थि फोसावदिं मेल जाबाय आरो बेहाय जों नुदों मार्ग BLT नि जि सोद्रोमा बिथांमोना जइन जादों बेयो मानि सेरा होदों होनना सानो नैबे 32 नभेम्बर समष्टिनि मोनथाम प्राइमारिखौ लानानै जि बिसायख'थिनि सावरायनाय हाबाफारि जादों आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंनि 32 नभेम्बर समष्टियाव थानाय साथाम BLT नि बारग' सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोआव माने जइन जादों बियो जों बुंगोन थोंजोङै बुंनो थाङोब्ला बियो जोंनि 32 नभेम्बर समष्टिया देरहानायनि इसारा आरो थांनाय समाव 2003 सनाव जि BTC सुक्ति जादोंमोन बे BTC सुक्तिखौ मैखोमै एबसुनि दैदेननायाव BLT नि नाजानायजों बा BLT नि दैदेननायाव बे सुक्तिया जादोंमोन गतिके बे एक्स BLT बा बारग' BLT जिफोर सोद्रोमा दंमोन बिथांमोना BTC सुक्तिनि गेजेरजों गावनि फिन गायसनथाय आरो सुबिदाखौ बिथांमोना जोबोरैनो मिजिंथिनानै दङमोन नाथाय नैबे 17 बोसोर गोलाव मोनसे बोसोरावबो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय बिथांमोना अनसुंथाइ हेफाजाब मदद मोनैनि थाखाय दिनै बिथांमोना नैबे BTR सुक्तिखौ गनायनानै BTR सुक्तिखौ आसा खालामनानै बिथाङा जोंनि दिनै UPPL आव जइन जादों बेनिफ्राय आरो नोंथांमोना फैबाय थानाय समफोराव आरो फैबावगोन होनना सानदों नामा फैबाय थानाय समाव बिसायख'थि जाजासिम जोंनि दोलोआव गुबुन गुबुन आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलोआव फैनो थाखाय जों जगाजग खालामगासिनो दङ जों खावलायदों बयखौबो खारन नैबे सुक्तिया जोंनि बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन आरो मोजांसिन सुक्ति बे सुक्तिखौ जों आबुं महर होनो हायोब्ला साफ्रोमबो सुबुङा सरकारनि आसनियानो होन जौगानायानो होन गासैबो बिथिंखौ जोङो मोननो हागोन ओंखायनो जों खावलायदों UPPL नि आखायाव मोननैल' एजेन्डा दङ मोननैल' हाबाफारि माने गोलाव सम हाग्रामा महिलारिया जोंनि BTC खौ खुंनाय बे खुंथायखौ सोलायनाय आरो नैथियाव जाबाय थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय जि BTR गोरोबथा बे BTR गोरोबथाखौ आबुं महर होनाय ओंखायनो आं खावलायगोन जाय जि दोलोआव थायामानो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बोसोरफोराव एबार खनसेयाव नैबे 2020 नि जि BTC बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना जोंनि दोलोजों जइन जानानै जोंनि दोलोआव थानानै BTC सुक्ति रुपायन आरो सरकार सोलायनायनि सार्थआव ओनसोलाव गोजोन खौसेथि गायसननो थाखाय अरायथा जोंनि जेंना जेंसिफोरखौ फोजोबना लानो थाखाय जाहाथे जोंनि दोलोआव फैयो आं बेखौ खावलायदों